ख्रिस्ट'नि बिसाफोर दिनै मा बिसयाव आङो बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ एबा मा रादाबखौ लाबोनो थांगासिनो दङ नोंथांमोना थाम्बनेल नायनायनि गेजेरजों मोनथिखाबाय। येस अनजाग्रा प्रियफोर, गुड फ्राइडेआव देग्लाय हलिडे सुटि होननानै मोननाय नङा। दा नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों जेराव गोबां दुखु नांथावना बाथ्रा। येस अनजाग्रा प्रियफोर, मोनसे रायजो, मोनसे स्टेट, जि स्टेटआव थांनाय सुकुरबाराव एनाउन्स होबाय, मोनथिहोबाय, फोसावनानै होबाय जे देग्लायनि 2025नि जिथु गुड फ्राइडे दङ बे गुड फ्राइडेआव हलिडे मोननाय नंलिया, स्कुल बन्द जानाय नंलिया, कम्पानि बन्द जानाय नंला, सरकारि जि खामानि मावनायफोर दङ बेफोराव जेरावबो बन्द जानाय नङा। जेब्ला बेफोराव बन्द जानाय नङा अब्लाना खुलुमनाय सिबिनायाबो जानाय नङा। दा बेयावखाय बै रायजोआव, बै स्टेटआव, भारतनिनो मोनसे रायजोआव बेखौ बेन खालामबाय। माने जि हलिडे गोदो गोदायनिफ्राय सोलिबाय थादों गासै बुहुम नाङैनो गुड फ्राइडेआ मोनसे हलिडे, इन्टारनेशनेल होननानै गनायजानाय मोनसे हलिडे, बे हलिडेखौ बे रायजोआ मानियाखसै। बेवहाय थांनाय सुक्रुबाराव फोसावनानै होबाय जे देग्लायनि 2025आव गुड फ्राइडे खालामनो मोननाय नङा एबा गुड फ्राइडेआव जेबो बन्द जानाय नङा, बे बाथ्राखौ बुंबाय। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। बबे रायजोआव बे जाखो बेफोर गासै बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो जोबनाय फारसे खोन्थाहैगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायबाय सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन जेन साफ्रोमबो बेफोर बाथ्राफोरखौ मोजाङै मोनथियो। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे गुसुं भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनोसै, बिनि उनाव आङो बबे रायजोआव बे घटनाया जागासिनो दङ एबा बेखौ बे आयेनखौ लानानै फैदों बेफोर गासैखौबो नोंथांमोननो मोनथिहोगोन। After Good Friday was declared a working day in Chandigarh, Congress National General Secretary K.C. Venugopal on Friday accused the BJP of having an anti-Christian attitude. Congress MPs also held a protest against the government over the move. On Thursday, Venugopal raised the issue of Catholic priests being assaulted in Madhya Pradesh and criticized the BJP government over the issue. He said on Friday that the BJP pretend to be great well-wishers of community, but through such moves and the thread under which Christian priests lived in BJP-ruled states, it becomes clear that they have a clear anti-minority, anti-Christian agenda. I think we know about a government order from the Home Ministry declaring Good Friday as a working day at Chandigarh, on Chandigarh. Therefore, we are demanding the immediate withdrawal of that government order from the Home Ministry. Good Friday, everybody know that all over the world Good Friday is the holiday, and that day nobody who's the believer of the Christian community will come outside. They are all in the churches with the prayers. That is one of the most sacred day as far as Christian community is concerned, as far as the humanitarian is concerned. So now they declared it as a working day. This is the clear attitude. So this is a clear-cut attitude of the central government on minorities, especially on Christians. Sometimes they will tell about the Munambam issue when Wakaf bill is coming. Now you see their real color. Their anti-minority attitude, anti-Christian attitude. Therefore, we are demanding, without any delay, they have to withdraw the order of the Home Ministry. Thank you. अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ नुनो मोनबाय। अबयसे बे रादाबा इंलिश रावाव जादों, अब्लाबो गोबाङानो बुजिदों होननानै आङो सानदों। अलरेडि आं एसे बुंनानै होखाबाय। बे जाथाया जादों जाहैबाय चन्डीगढ़आव। येस अनजाग्रा प्रियफोर, चन्डीगढ़आव जानाय मोनसे जाथाय आरो जि मिडियायाव फैदों बिथाङा जाहैबाय सासे कंग्रेसनि मैखोम मावथेगिरि एबा मावग्रा। बिथांनि मुङानो जाहैबाय महासिब केसि वेणुगोपाल होननाय। बिथाङाबो बे बाथ्राखौ फोरमायदों जे सरकारा, चन्डीगढ़नि जिथु सरकार दङ, बिजेपि सरकार दङ, बे बिजेपि सरकारा जि बाथ्राफोरखौ फोसावबाय बियो गोरोन्थि जादों होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङाबो बिनि उल्थायै गसंदों जेन बे गुड फ्राइडेआव जिथु बन्द खालामनाय नङा होननानै बुंनाय बाथ्रा बेखौ उथायनानै लाफिननांगौ होननानै बे कंग्रेसनि लिडार दैदेनगिरियाबो बुंदों जे महासिब केसि वेणुगोपाला बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ। आरो चन्डीगढ़आव गोबां ख्रिस्टियानफोरा दायो दुखुआव दङ, मानोना गुड फ्राइडेनि समाव गोदोनिफ्रायनो जे समनिफ्राय जिसु ख्रिस्टखौ मोनदों, जिसु ख्रिस्टखौ नाजावदों, बै समनिफ्रायनो गुड फ्राइडेआव
इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय जै जै मै मैयै गिर्जा न'आव थांनानै इसोरखौ खुलुमदों सिबिदों नाथाय देग्लायनि 2025आव चन्डीगढ़आव गुड फ्राइडेआव बन्द मोना होननानै सरकारा फोसावनानै होदों। अनजाग्रा प्रियफोर बेसे दुखुनांथावना जागोन नङा होमब्ला जोंनि आसामावबो जुदि बेबायदि बाथ्राखौ बुंना होयोमोनब्ला जे आसामावबो 2025आव गुड फ्राइडेआव थांनो मोननाय नंला गिर्जायाव थांनो मोननाय नंला गासैबो कर्मचारि जि सरकारि कर्मचारिफोर खामानि मावग्राफोर दङ अफिसाव फैनो नांगौ खामानि मावग्राफोरा खामानि मावनो नांगौ जुदि बेफोरबायदि स्कुलाव थांग्राफोरा स्कुलाव थांनो नांगौ जेबो बन्द जाया होननानै बुङोब्ला बेसे दुखुनांथावना जागोन अनजाग्रा प्रियफोर नङा होमब्ला दा दिनै चन्डीगढ़आव ख्रिस्टियानफोरनि थाखाय गोबां मोनसे दुखुनांथावना रादाब जानानै थाबाय जे गुड फ्राइडेआव जेबो हलिडे स्कुलाव थांग्राफोरा बन्द मोननाय नङा सरकारनि साख्रि खामानि मावग्राफोरा बन्द मोननाय नङा आरो गोबां कम्पानिफोराव खामानि मावग्राफोरा बन्द मोननाय नङा गासै बिभागावनो बन्दआ जानाय नङा जुदि बन्द जायाब्ला गोबां ख्रिस्टियान वर्कार्सफोर जाय वर्कार्सफोरा हलिडे गुड फ्राइडेआव हलिडे मोनो सरकारनि जिथु खामानि मावनायफोर गिदिर गिदिर रेस्टुरेन्टफ्राव खामानि मावनायफोर हटेलफ्राव खामानि मावनायफोर जि वर्कार्सफोर दङ रावबो बन्द मोननाय नङा जुदि बन्द मोनाब्ला खुलुमनाय सिबिनायाव जोंहा समस्या जागोन आरो दिनै चन्डीगढ़आव बे प्रब्लेमखौ अलरेडि नुखादों दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर आर'जआव नांथाबगोन बे जिथु जाथाय बे जाथाया जाबाय थांनाय नैबे थांनाय सुक्रुबाराव जानाय जाथाय थांनाय सुक्रुबाराव बेयाव एनाउन्समेन्टखौ माने मोनथिहोबाय जे सरकारा जे देग्लायनि 2025आव गुड फ्राइडे जानाय नङा एबा गुड फ्राइडेयाव बन्द जानाय नङा होननानै बिथांमोना मोनथिहोदों थांनाय सुक्रुबारनि बाथ्रा दा अब्ला अनजाग्रा प्रियफोर बेखौनो खावलायनो हास्थायदों जे नोंथांमोना आर'जआव थादो जेन चन्डीगढ़आव बेबायदि समस्याफोरा फैया देग्लाय 2025आव जोङो बे बाथ्राखौ खोनाबाय भारतनि सिङाव थानाय जि रायजो चन्डीगढ़ रायजो दङ बेयाव गुड फ्राइडेआव बन्द होनाय नङा होननानै खोनादों फैबाय थानाय समफोराव जोंनि आसामावबो जानो हागौ फैबाय थानाय समाव भारतनि गोबां रायजोफोराव जानो हागौ एबा गथै भारत नाङैनो जानोबो हागौ बेफोरबायदि समस्याफोरा बेफोरबायदि जेंनाफोरा दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जोंनि जिथु बोलो जोंनि जिथु गोहो बे जाहैबाय आर'जनि गेजेरजोंसो जागोन दा बेयावहाय आर'जआव नांथाबनो बानो नाङा नोंथांमोना बे रादाबखौ मोनबाय बे रादाबखौ मोननाय लोगो लोगोनो नोंथांमोना नोंथांमोननि पार्सनेल प्रेयाराव नोंथांमोना बे मोनानि समाव लागोन गिर्जायाव लागोन बालकनो मोनथिहोगोन जे चन्डीगढ़आव बेबायदि समस्या जानो थांगासिनो दङ एबा जागासिनो दङ बे बाथ्राखौ मोनथिहोगोन जेराव गुड फ्राइडेयाव हलिडे मोननाय नंला गोबां दुखुनांथावना बाथ्रा नङा होमब्ला खुलुमनाय सिबिनायखौनो मोननाय नंला होननाय बायदि जाहैबाय एसे बाथ्राया मानोना गोबां ख्रिस्टियान दैदेनगिरिफोर दङ गोबां ख्रिस्टियान कर्मचारिफोर दङ जायफोरा गभर्नमेन्टनि जब मावो प्राइभेट जब मावो गोबां खामानिफोर मावो बिथांमोना रावबो सुटि मोननाय नङा दा अब्ला बेसे प्रब्लेम्स जागोन दा बेयावहाय प्रियफोर बयनोबो मोनथिहो आरो बयखौबो आर'ज खालामनो थाखाय खावलाय जेन चन्डीगढ़आव बे समस्याया जेन जाया दिनै सैताननि आखाया बेसेबां गोलाव जों नुनो मोनगासिनो दङ बेथिं हाया बैथिं हाया बेथिं अनेक रोखोमनि राहा लामा नागिरनानै ख्रिस्टियानफोरनि सायाव तारना लाबोगासिनो दङ ख्रिस्टियानफोरनि सायाव गोबां प्रब्लेम्सफोरखौ लाबोदों बेफोर गासैबो सैताननिनो खालामनाय बुद्धिनि खामानि गोजा सैताना गोबां मानसिफोरनि गियानफोरखौ बाहायदों आरो मानसिफोरनि गियानफोरखौ बाहायनायनि गेजेरजों सैताना बेबायदि खामानिखौ मावगासिनो दङ नंगौ अनजाग्रा प्रियफोर दिनै जोंनि भारतआव बेबायदि समस्या जादों गाबोन सप्ताहा बबेयाव जागोन जों बेखौ मोनथिस'वा फैबाय थानाय समाव बबे रायजोआव जागोन बेबायदि रादाबफोरखौ जों खालामसै फैबाय थानाय समफोरावहायबो मोननो हागौ दा बिनिखाय प्रियफोर आर'जआव बोलोगोरा जा मानोना जोबनाय बोथोरा खाथि जागासिनो दङ दा बेवहायनो बेफोरबायदि समस्याफोराबो गले गले गोबांनिख्रुइ गोबां समस्या गोनां रादाबफोरखौ जोङो मोनबाय थानो हायो ख्रिस्ट'नि बिसाफोर बेफोरबायदि समस्या बेफोरबायदि जेंनानिफ्राय जोङो माखौ सोलोंनो हायो जे जोङो बेखौ सोलोंनो हायो जे दिनै ख्रिस्टियानफोरखौ मा राहायै हायो नासयनो मा राहायै हायो दबथायनानै दोननो सैताना हास्थायदों दिनै चन्डीगढ़आव गुड फ्राइडेयाव हलिडे गैया होननानै बुंनाय लोगो लोगोनो गोबां ख्रिस्टियानफोरा समस्या जागोन खुलुमनाय सिबिनायफ्राव जेंना जागोन प्रब्लेम्सफोर फैगोन दा बेयावखायनो सैताना बेफोर खामानिफोरखौ मावनो नाजादों आरो मावगासिनो दङ दिनै गोबां जायगाफ्राव बेफोरबायदि प्रब्लेमफोरा दङ अनजाग्रा प्रियफोर नंगौ गोबां मानसिफोरा बुंगोन जे गुड फ्राइडेखौ खालामाब्लाबो जेबो नङा होननानैबो बुंग्रा थानो हागौ गोबां मानसिफोर जिहेतु बाइबेलाव गुड फ्राइडे खालाम होननानै बुङाखै नाथाय अनजाग्रा प्रियफोर बेनि गेजेरजों जोङो इसोरखौ गोबां प्रशंसा खालामनो हायो दिनै जोंनि खुलुमनाय सिबिनाया मा गुड फ्राइडे मा सेटारडे
मा सानडे मा मानडे गासै मोनफ्रोमावबो खुलुमनो हायो सिबिनो हायो नंगौ बे सैथो बाथ्रा नाथाय जिहेतु जोङो मोनसे स्पेसियेल दिन बानायनानै लादों बे दिनखौ जों मोनसे बयनिख्रुइबो साबसिन बयनिख्रुइबो मोजांसिन खुलुमनाय सिबिनायनि सम बाख्नायनायनि सम इसोरखौ हामबाय होननायनि सम होननानै जिहेतु जोङो गनायनानै लादों बेखौ मोनसे थि खालामनानै लादों दा बेयावहाय बैबायदि समफोराव जोंनि जिथु गोबां बेकस्लाइड जानाय सेंग्रा सिख्लाफोर बेकस्लाइड जानाय गोबां सुबुंफोर थायो बिथांमोना बेबायदि फारिलाइफोरनि गेजेरजों गोबाङानो गोसो गिदिङो गोसो गाबफिनो रिपेन्टेन्स जायो दा बेफोरबायदि फारिलाइयाव जुदि थानो मोनाब्ला गोबां बेक्तिफोरा गोबां खृष्टान सुबुंफोरा गाज्रिनिख्रुइ गाज्रि जालांसिनगोन दा बेयावखायनो सैतानाबो गोबां राहा लामा नागिरनानै बेफोरबायदि प्रग्रामफोरखौ नस्थ' खालामनो थाखाय हास्थायदों जायनि जाहोनाव हादोराव रायजोआव मा खालामनो नागिरदों बे जाहैबाय गुड फ्राइडेनि समाव बन्द मोना होननानै गोबांनि गियानफोरखौ दैदेनगासिनो दङ आरो बेखौनो सरकारा लानानै फैदों अनजारा प्रियफोर देवब्ला नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनबाय जे चन्डीगढ़आव मा जाथाय जानानै दङ बे सानडे आरो फैबाय थानाय समाव थारैनो गुड फ्राइडेआव बन्दखौ मोनमारगोन ना मोनमारा हयथ' रादाबाव जोङो मोननो हागोन जेब्लानो बे जाथायनि फिन माबा मोनसे फैगोन आं नोंथांमोननो मोनथिहोगोन नाथाय दासिम मोनथिनो गोनां बाथ्राया बेनो जे भारतनि सिङाव थानाय चन्डीगढ़ रायजोआव गुड फ्राइडेआव बन्द मोननाय नङा होननानै मोनथिहोबाय देवब्ला अनजाग्रा प्रियफोर दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ